नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव जथाय खौरां लाबोनानै होफैदों। गुबुन गुबुन बिथिंनि खौरां नोंथांमोना थाम्बनेइलाव नुबाय जानो हागौ। बाहाय गोबांथार जाथायखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जादों। नुनो मोन्दों BPFनि बिजाथिफोरा फारिलाइ फोसावबाय। BPF राजखान्थि हान्जाया BTCआव फैगौ जानो गोनां इलेक्सननि थाखाय बिथांमोना गावबागावनि ओनसोलाव गावबागाव समस्तियाव बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। बिथांमोननि फोसावनाय बादियै नोंथांमोना नुनो मोनगोन BPFनि थाखाय परबरजरायाव ST मुनमुन ब्रह्म, गुमानिफ्राय दङ रहिन्द्र ब्रह्म, बेनिफ्राय श्रीरामपुराव दङ महम्मद आब्दुल खालेक मण्डल, जमदुवाराव दङ रेवरेवा नार्जारी, सराइबिलनिफ्राय मृत्युन्जय नार्जारी, बेनिफ्राय कसुगावआव दङ जर्ज बसुमतारी, फकिराग्रामाव BJPनिफ्राय बिथांमोनहा मख'दों, दतमानिफ्राय दङ प्रकाश नार्जारी, बनरगावनिफ्राय दङ राजिब ब्रह्म, देबरगावआव दङ हाग्रामा महिलारी बिथां, वावखुंग्रिनिफ्राय दङ धानेश्वर गयारी, सालाकाटिनिफ्राय दङ देरहासार बसुमतारी, चिरांनिफ्राय दङ अमर बसुमतारी एबा आलियास अर्थात सावरायग्रा ब्रह्म, सावरायग्रा सावरायग्रा दा सावरायग्रानि गुबै मुङा अमर बसुमतारी। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों चिरां दुवाराव दङ खाम्फा बरगयारी, काजलगाव पानिराम ब्रह्म, निसिमा जेम्स बसुमतारी, सुबाइझार प्रभात बसुमतारी, मानास सेरफां धनन्जय बसुमतारी, ओमफ्राय थुरिबारि AGPनि बिथांमोना मख'दों, मथनगुरियाव दङ आखतारा आहमेद, बेनिफ्राय सालबारियाव दङ जय सिं बसुमतारी, ककिलाबारियाव दङ धीरेन बर', दिहिरायाव दङ राजु भराल, मसलपुराव दङ अनसुमै खुंगुर बर', मसलपुराव अनसुमै खुंगुर बर', बागानपारायाव दङ फनिन्द्र बसुमतारी, दारांगाजुलियाव दङ बिजित गोरा नार्जारी आरो नाग्रिजुलियाव BJP। बेनिफ्राय गयबारियाव दङ सान्दि बसुमतारी, सुक्लाय सेरफाङाव दङ गणेश कसारी, गरेस्वराव दङ महेश्वर बसुमतारी, खैराबारियाव दङ लोमस्राव दैमारी, भेरगाव नेरसोन बर', ननै सेरफां सुरेश थाथि, बेनिफ्राय दङ खाख्लिं दुवार बनजार दैमारी, मोदैबारि जगदीश सरकार, हरिसिङा त्रिदिप दैमारी, धोनस्रियाव फैलाव बसुमतारी, भैरबकुन्द रिपेन दैमारी, बेनिफ्राय दङ पिगनय सेरफाङाव दङ श्याम सुन्दि, रौतायाव दङ खगेन बर'। दा बेखिनियामोन बिथांमोनहा दिनैहाय अर्थात दिनै 16 मार्चआव बिथांमोना गुबुन गुबुन ओनसोलाव माखासे बिजाथिफोरनि मुंखौ थिसनबायबो अर्थात नमिनेसन गथायबायबो। बेनिफ्राय दङ UPPLआबो बिथांमोना गावसोरनि बिजाथिखौ फारिलाइ फोसावबाय सेथि खेबनि थाखाय आरो बिथांमोनहा सेकेन्ड लिस्ट ओंखारहोबावगोन होननानै बिबुंथियाव बुंनाय नुनो मोन्दों। दा बाहाय बिथांमोननिफ्राय सोर सोर दङ नोंथांमोनहा फारिलाइयाव नुगोन। जमदुवार जिरन बसुमतारी, सराइबिल सिला बसुमतारी, कसुगाव उकिल बसुमतारी, दतमा जतीन्द्र ब्रह्म, देबरगावनिफ्राय बुद्धदेब मुसाहारि, बावखुंग्रियाव दङ प्रतिभा ब्रह्म, चिरां मावथि ब्रह्म हाज'वारि, चिरां दुवार ST रनजित बसुमतारी अर्थात बिआर फेरेंग्रा बिथां, काजलगाव रोनगारा नार्जारी, निसिमा निर्मल कुमार ब्रह्म, सुबाइझार गणेश्वर गयारी, मानास सेरफाङाव दङ सुरेश दैमारी। आरो बेनिफ्राय दंबावो बागानपारा कातिराम बर', दारांगाजुलि फनिन्द्र बसुमतारी, नाग्रिजुलि सुसिल दास, गयबारि प्रमद बर', बेनिफ्राय दङ सुक्लाय सेरफां प्रदीप बर', गरेस्वर पबित्र कुमार बर', खैराबारि बाबुल बसुमतारी, कालिंदुवार दिलीप बर', ओमफ्राय धोनस्रि रुजुगोरा मुसाहारि, भैरबकुन्दआव दङ गबिन्द बसुमतारी। बेखिनिया बिथांमोननि फारिलाइ। बिथांमोनाबो दिनै गोबाङानो नमिनेसन गथायबाय अर्थात प्रमद बर' बिथाङाबो गथायबाय। बेनिफ्राय नुनो मोन्दों दुलाराय भारतजों लोगोसे आसामावबो फरायसालि आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ COVID-19 अर्थात कर'ना भाइरास डिजिज 19नि थाखाय बन्द फोसावबाय। आसाम सरकारा कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय रायजोफोरनि गासै फरायसालि, मेला, सिनेमा हल आरो गासै पाब्लिक गेदारिंनि जायगाफोरखौ बन्द फोसावबाय। मख'जाथावदि कर'ना भाइरासनि थाखाय दासिम गोख्रों सोखाथायनि राहा गैया, बेनि थाखायनो साफ्रोमबो सांग्रां जानांगौ। बिथांमोनहा अर्थात आसाम सरकारा दुलाराय भारतजोंनो लोगोसे दिनैनिफ्राय अर्थात 16 मार्चनिफ्राय 29 मार्चसिमहालागै गासैबो गोजौआव मख'बोनाय गासैबो गेदारिंफोरखौ पाब्लिक गेदारिंनि जायगाफोरखौ बन्द फोसावनाय जाबाय।
आसाम इरिगेसन डिपार्टमेन्टआव जानो गोनां फैगौ मार्च दानाव जानो गोनां इन्टारभिउ अर्थात एन्ट्रेन्स एग्जामखौ नोंथांमोनहा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा एडमिट कार्ड लानो हासिगोन। एडमिट कार्ड बिथांमोनहा रिलिज खालामनानै होबाय, नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। जाय आनजादा जादोंमोन इरिगेसन डिपार्टमेन्टनि जुनियर एसिस्टेन्ट, साबअर्डिनेट इन्जिनियार, प्राइमारि इनभेस्टिगेटर आरो पावार पाम्प अपारेटर पस्ट बिनि जानो गोनांमोन। दा बिथांमोननि मोनफ्रोमबो दा मख'जानायनि थाखाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि डेटआ जादोंमोन 15 मार्चनिफ्राय गासिबो। ओमफ्राय साबअर्डिनेट इन्जिनियारिंआ 20 मार्च आरो जुनियर एसिस्टेन्टनियाबो 20 मार्च। एग्जामिनेसन शिडिउलाबो दङ नोंथांमोननि थाखाय बाहाय नुनो मोन्दों। प्राइमारि इनभेस्टिगेटरनि थाखाय 22 मार्च, पावार पाम्प अपारेटरनि थाखाय 22 मार्च आरो साबअर्डिनेट इन्जिनियारनि थाखाय 28 मार्च आरो जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय 29 मार्चआव जागोन। डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोनहा लिंक दङ डिसक्रिपसनाव, आरो नङाब्ला डाइरेक्टलि गावसोरनि अफिसियेल लिंकआव हाबनानैबो डाउनलड खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाया भारताव बांनानै सा 110सिम जाहैबाय। कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया बेनिफ्राय सानैया थैबाय। मख'जाथाव दि नोंथांमोनहा नुनो मोन्दों economictime.com खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा मैयासिम फोसावनानै होदों, अर्थात 15 मार्चसिमाव गासै सा 110 सुबुङा कर'ना भाइरासजों भारताव गाग्लोबजाबाय होननानै बुंदों आरो बिनि गेजेरावनो सानैया थैबाय। सानैनि थैनायनि गेजेराव सासेया दिल्लीनि आरो सासेखौ कर्नाटकनि होननानै बिथांमोनहा फोसावनानै होदों। लिंकआ डिसक्रिपसनाव दं, नोंथांमोनहा बेखौ थांनानै नायनो हानाय जाहैगोन। अब्ला कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय आरो गाग्लोबजानायनि फारिलाइखौ सिगाङावनो आं भिडिअ होखांबाय नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना इन स्क्रिनाव जाखांफैनायाव नोंथांमोना नायनो हानाय जागोन। टेप थुनानै नायलांब्लानो जाबाय। दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, नटिफिकेसन बेलखौ थुनानै होगोन आरो लोगोसे नोंथांमोनहा गुबुननो थाखाय फोरमायनो थाखाय शेयार खालामनानै होगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों।